खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला बा दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोफोर, जाहाथे नोंथांमोननो आं गासिबो गोदान भिडिअ आपल'ड होनायफोराव बा मोजां आसनि आपडेट होनायफोरा नोंथांमोननियाव सिगांग्रो सौहैनो हायो। आं बेखिनिखौ नोंथांमोनखौ खावलायहरखानाय थाबाय दे लोगोफोर। दिनै अरुण'दयनि 3.0नि राङारि अनसुंथाइ सोनायनि डेट मोनदों लोगोफोर। दिनै 20 तारिख फेब्रुवारिमोन लोगोफोर। नाथाय दिनै बे 20 तारिख फेब्रुवारियाव नोंथांमोननो आसामनि चिफ मिनिस्टारा दाख्लैनो मोनसे मिटिंनि गेजेरजों बिथाङा फोसावनानै होखादों आरो आं नोंथांमोननो सिगांनिफ्रायनो बे अरुण'दयनि गोबां आपडेट लाबोबाय दं लोगोफोर, नोंथांमोना 20 तारिखआव मोनगोन होननानै। नाथाय बे 20 तारिख दिनै 8,000 जि रां, बे रांखौ अरुण'दयनि फैसाखौ दिनै चिफ मिनिस्टारा सोनो लागामोन। नाथाय दिनै सोनाय नंला लोगोफोर। दिनै बे 8,000 रांखौ नोंथांमोननि जि 8,000 रां, बे 8,000 रांखौ 5,000खौ नोंथांमोननि अरुण'दयनि नामै आरो 3,000खौ नोंथांमोननि बैसागुनि मुङै गिफ्ट हिसाबै होगोन होननानै, गासै 8,000 होगोन होननानै 20 तारिख फेब्रुवारियाव सोगोन होननानै फोरमायखादोंमोन दे लोगोफोर। नाथाय बियो दिनै नोंथांमोना बे फैसाखौ मोननो हानाय नंला लोगोफोर। दा बे फैसाखौ नोंथांमोना, बे अरुण'दयनि जि 8,000 फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोनगोन आरो लोगोसे नोंथांमोना बे 8,000 फैसानि सायाव आरो बेसेबां बांसिन मोनबावनो हागोन, बेखौ आं नोंथांमोननो फोरमायहरगोन दे लोगोफोर। नोंथांमोना बे 8,000 फैसानि जायगायाव आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा फोरमायनानै होखाबाय दि, फोसावनानै होखाबाय, नोंथांमोना एबार 9,000 रां मोननो हागोन दै। 9,000 रां नोंथांमोना मोननो हासिगोन आरो एबारनियाव। दा बेनि 1,000खौ आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा बारायनानै होबावबाय। मानि बे मासनि 20 तारिखआव सोनो लागामोन नालाय, दिनै सोनो लागामोन। बेनि दिनखौ गारनानै बिथाङा मार्चनि 10 तारिखआवसो बे 9,000 फैसाखौ सोनानै होसिगोन दे लोगोफोर। बे 9,000 फैसाखौ बे 8,000 सोनो लागानि थाखाय मास मोनसे गेप्स जानायनि थाखाय बिथाङा 9,000 बारायनानै होबावबाय दे लोगोफोर। 1,000 बारायबाय, टटेलि 9,000 जाबाय दे लोगोफोर। दा नोंथांमोना बा जाय महिला आइजोफोरा बे अरुण'दयनि 3.0नि जि रां, बे रांखौ दिनै नेनानै दंमोन दे लोगोफोर। दिनै 20 तारिख फेब्रुवारि, बे 20 तारिख फेब्रुवारियाव नोंथांमोना बे अरुण'दयनि 3.0नि रां जि 8,000 रां, बेखौ नोंथांमोना मोननो हानाय नंला लोगोफोर। दा नोंथांमोना बेनि गेजेराव बे नोंथांमोननि जि 8,000 रां, बेनि 1,000 बारायनानै टटेलि 9,000 जाबाय दे लोगोफोर। बे 9,000 रांखौ नोंथांमोना फैगौ मार्चनि 10 तारिखआवसो खेबसेयैनो 9,000खौ मोनसिगोन होननानै आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा फोरमायनानै होखाबाय आरो दे लोगोफोर। दा बेनि गेजेरावनो जुदि नोंथांमोना सोरबाफोर गोदान खालामनांगौ दंबा, बा अरुण'दयनि 3.0आव सोरबाफोर जुदि थालांबायदोंबा, बा गोदानै एप्लाइ खालामबायनो दङब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लानो हागोन दे। बे सुजुग सुबिदाखौ नोंथांमोना दा मोनबाय आरो आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङाबो फोरमायनानै होखाबाय। दा नोंथांमोना जुदि सोरबाफोर थालांबायनाय दंबा, 3.0आव एप्लाइ खालामनो गोनां आरो सोरबा रिजेक्ट जानाय दंबा, नोंथांमोना बेखौ गोदानै एप्लाइ खालामफिननानै लानो हागोन होननानै फोरमायखाबाय दे लोगोफोर। नोंथांमोना बेखौ दा खौरां लाबानो जाबाय आरो बे 10 तारिखनि सिगां नोंथांमोना एप्लाइ खालामनानै ला। दा बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना नोंथांमोननि PCDC अफिसाव सोंहैनांगोन, आरो नङाब्ला नोंथांमोननि ग्राम पन्सायत अफिस, आरो लोगोसे नोंथांमोना बेखौ मोनथाराब्ला नोंथांमोननि ब्लक अफिसाव थांनानै बेखौ एप्लाइ खालामनानै लाहैनो हागोन आरो लोगोफोर दै। एप्लाइ खालामनानै लाहैनाय लोगो लोगो नोंथांमोना जुदि एप्रुभ जायोब्ला नोंथांमोना खेबसेयैनो 9,000 रांखौ मार्चनि 10 तारिखआव मोननो हासिगोन लोगोफोर। आं सिगांनिफ्राय नोंथांमोननो फोरमायखादोंमोन बे 8,000 रांखौ फेब्रुवारिनि 20 तारिखआव मोनगोन होननानै। दिनै नोंथांमोननो आं क्लियारलि फोरमायफिनबाय। नोंथांमोना बे 8,000 रांखौ दिनै मोननो हानाय नंला लोगोफोर। नोंथांमोना बेखौ मार्चनि 10 तारिखआवसो मोनहैनो हासिगोन दे लोगोफोर। आं बेखौ नोंथांमोननो दिनै क्लियार फोरमायबाय। जुदि सोरबाफोर बा दिनै 20 तारिख फेब्रुवारियाव जुदि नेनानै दंमोनबा, बे अरुण'दयनि 3.0नि रांखौ जुदि नेनानै दङमोनब्ला नोंथांमोना गोसोआव लादो। आरो जुदि आंनि भिडिअखौ सोरबाफोर नायदोंब्ला नोंथांमोना मिथिनो हासिगोन, मानि बे अरुण'दयनि 3.0नि जे रां, बे रांखौ नोंथांमोना दिनै मोननो हानाय नंला। मार्चनि 10 तारिखआवसो नोंथांमोना मोननो हासिगोन होननानै दिनै आं नोंथांमोननो फोरमायहरखाबाय दे लोगोफोर। दा दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर। बेबायदिनो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन। आरो बेनि गेजेराव नोंथांमोननो मोनसे फोरमायहरबावनि, सोरबाफोर जुदि ओरैनो दङब्ला, बा नोंथांमोना पार्ट टाइम जुदि जब मावनो गोसो दङब्ला, नोंथांमोना आंनि डिसक्रिपसन बक्सआव मोनसे लिंक दङ। बे लिंकआव थांनानै नोंथांमोना बेवहाय जइन जाहैनो हागोन, बा बे एप्सखौ अपेन खालामनानै लाहैनो हागोन आरो इनस्टल खालामनानै। इनस्टल खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय
गोबां माने रिफार हरनानै बा नोंथांमोना गोबां लोगोफोरनो रिफार हरनानै मोनसे रिफाराव 50 थाखा खरि ब'नास नोंथांमोना आरजिनानै लानो हागोन दे लोगोफोर। बे एप्सआ जेनुइन एप्स, बेयो ससियेल मिडिया एप्स दे लोगोफोर। बेनिफ्राय नोंथांमोना गोबां रां खामायनानै लानो हागोन आरो दिनावनो। आं बेखौ नोंथांमोननो गाहायाव डिसक्रिपसन बक्सआव होनानै दोनखादों दे बे एप्सखौ लोगोफोर। आरो बे एप्सनि उइद्र' नांगौब्ला बा उइद्र' प्रुफ नांगौब्ला नोंथांमोननो आं होनो थाखाय राजि दं लोगोफोर। आरो बे एप्सनिफ्राय आं बेसेबां खामायखो बेखौबो आं नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअनि गेजेरजों फोरमायलांगोन आरो लोगोफोर। गोजोन्थों, थेंक इउ। दिनै भिडिअ' लोगोफोर, बाय बाय।